बानलु आबाद मावना आबाद मावनायनि जांख्रिथाय लाबोदों रिजय बसुमतारिया। बिगियानारि आदबजों गोबां बिबांनि आबाद मावना जाफुंसार रिजय बसुमतारिया। गहपुर हालामनि सिङाव थानाय जयपुर गामिनि रिजय बसुमतारि बिथाङा बानलु आबाद मावना जांख्रिनाय लाबोदों। रिजय बसुमतारि बिथाङा दाब दाब जायगायाव बानलु फाग्ला एबा बानलु राजा 80 बिगानिबो बांसिन आबाद मावना जावरिखांनाय लाबोदों। फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि आबाद मावनायाव 18 लाखनिबो बांसिन रां खरस खालामबाय होनना बुंथिदों आरो बिथाङा बे आबादखौ मावनानै 1 कौटिनिबो बांसिन रां मोनगोन होननानै फोरमायदों। आथिखालनि जोंनि लाइमोन एबा रायजो राजा बिथांमोनखौ गोजान जायगायाव थांनायनिफ्राय खाथियावनो एबा गावनि जायगायावनो थाना आबाद मावनाया मोजां होनना जोंनि खौरांगिरि गुथाल नार्जारिनि एक्सक्लुसिव लाइभनि गेजेरजों फोरमायथिदों। खुलुमबाय, आं दायो दङ अरुणाचल आसाम सिमायावहाय। बेयावहाय जोङो सासे जोंनि बर'नि लाइमोन एबा जाखांफुनाय जोंनि आबादारि, जोङो बिथांनि जि जायगा बा बिथाङा जि जायगायाव आबाद मावदों जों बे जायगायाव दंफैयो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दायो बिथाङा 40 बिगानिबो बांसिन बे जायगायावहाय गायदों आरो लोगोसे गुबुन गुबुन जायगायावहाय गायनायजों लोगोसे बिथाङा 80 बिगा एबा 90 बिगानिबो बांसिन गायदों होननानै फोरमायदों। आरो लोगोसे बेल' नङा, बिथाङा बे बानलु बिस आबादनि अनगायैबो बिथाङा गुबुन गुबुन आबादखौबो मावफादों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो लोगोसे बिथाङा जोंनि गहपुर हालामनि माखासे लाइमोन बिथांमोन आरो लोगोसे जोंनि गहपुर हालामनि माखासे रायजो राजा बिथांमोनखौ मोनसे जावरिखांनाय लाबोदों। दा जों बिथांनि गुदियाव दङ, आं बिथांनाव सोंनानै लागोन बिथाङा दायो बेवहाय बेसेबांसो बिगा गायदों आरो बे गायनायनि खै बोसोरसो जाखो नोंथाङा बेखौ गायनाय आरो मा थांखि लानानै बेखौ गायनायमोन? बेखौथ' आं दा बर्तमान 70 बिगा प्लास दं आरोना। ओमफ्राय बेखौ गायनाया जोङो मेनलि बोसोरबासोल' जादों आरोना। मेन बानलु बे सिब्रुखौ गायनाय आरोना। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन आबाद मावबोयोमोन। ओमफ्राय दा प्रफिटआ माने बेयाव बांसिन नुनायखाय आरो इजिसिन नालाय बेखौ गायनाय जादोंमोन आरो। आरो नोंथाङा बेखौ मा थांखि लानानै ओरैनो गायनायमोन बेखौ? ओरैनोथ' जेनेबा जोङो न'खराव सोलिनो थाखाय बयनिबो रांथ' नांगौ जायो नालाय, नैबेनि थाखायनो माने थांनानै थानांगौनि थाखायनो नैबे आबादखौ माने गायजेननाय जादोंमोन आरोना। जोंनि गोबां लाइमोनफ्रा गुबुनाव थांनानै बा गुबुन जायगायाव थांनानै जोंनि जायगायाव आबाद मावालासिनो गुबुनाव थांनानै गोबां खस्थ' बा हेरहास्ति खालामजायो। दा बेनि सायाव नोंथाङा मा मेसेज हरनो सानगोन? आंनि बुंनाया बेनो, जेनेबा लकेलावहाय जों जिखुनु मावा मानो लकेलाव मावबा साबसिन। बेनो आरो जाय बुस्थुखौ जोङो मावगोन बेयाव माने 100% होनांगौ आरो। जेनेबा एसे मावनानै खनसे फेलियर जाबानो गारनाङा। आरो गोबां जोंनि इउथ्सफ्रा जोंनि माबाफ्रा दङ, खेबसेनो बिल्डिंआव गाखोनो नागिरो। बेलेग गुबुनारिफ्रा बिजनेसानो माव माबायानो माव एसे एसे लासै लासै जों मावलाङो। नाथाय जोंनिया खेबसेनो माने बुरजाखौ लुबैयो आरोना। नैबेनि थाखायनो गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा फेलियर जायो बा माबा जायो। आं दुखु मोना नोंथांमोना बिदि होननायखौहाय, नाथाय बिदिनो आरोना जोंनि ट्राइबेलफ्रा आरो मेनलि। दायो नोंथाङा बेनि अनगायै आरो मा मा आबादखौ मावफादेरबावदों बेजों लोगोसे? बेजों लोगोसेथ' आंना दा टमेट'फोर दङ। टमेट' बर्तमान 12 बिगासो दङ दा। ओमफ्राय जोगोनार दङ 5 बिगासो दङ, लाइफोर दङ, बेसर दङ, ओमफ्राय आलु दङ। बिदिनो माने सिजनेलि माबा थायो आरोना, स्टेपनो। जानो हागौ नोंथांनिया मालाबा आबादावहाय लसबो जायो जानांगौ। माखासे जोंनि सुबुंफ्रा लस जानाय लोगो लोगो जोङो आबाद मावनायखौ गारो। दा बेनि सायाव मा होननो सानदों? जायो। दा टमेट'आव हमना ला एगजाम्पल आंना लस थानो होनदो। दा 12 बिगायाव आंना एगजाम्पल मार्केटआनो 10 थाखाल'। 10 थाखा मोनबा एकदम गोलैखानायखा। आरो समावहाय माखासे मा जायो, मा होनबा आबादावहाय जोंनि सायावल' भरसा नङा, माने क्लाइमेट्स मा होनो बेखौ बर'नि बोथोर आरो मार्केट आरो माने 90%आ क्लाइमेट्स आरो बोथोर बे मालायनि आखायावसोखा। 10%ल' जोंनि आबादनि सायाव थायो आरोना। स' बिराद रिस्किबो। ओमफ्राय सिजनेलि माने जाय बुस्थुफ्रा जेनेबा अफ सिजनाव मावबा साबसिन आरोना। जेनेबा सिजनेलि दा आलुफ्रा हनै 10 थाखा 12 थाखा, दा बिदियाव बर'ना लासेनो एसे एडभान्स बर'नो हालांगोन। खिन्थु दा बायदिनिफ्राय मावनांगौ आरोना, एसे सोलोंलांदो। दाथ' जोङो गोबां माने प्रेक्टिकेल मोनबाय, दा 10 बोसोरसो जाबाय आरो मावनाया। दायो नोंथाङा बेखौ मावनायावहाय सोरनिबाफोर माने रोंगौथिजोंबा सोरजोंबा सोलोंदोंमोन नामा बिथाङा बेखौ मावनायाव? आं बिदिथ' सोरनिफ्रायबो रावनिफ्रायबो सोलोंनो मोनाखै। बेनो आरो बिदानिफ्राय एसे जेनेबा उदालगुरियावहाय आङो एसे एनै तरमुज
गायजेननायावहाय सोलोंबोनाय ओमफ्राय बेजों लोगोसे आङो गुगोलावहाय माखासे फरायनानै जेनेबा रोंलांनाय आरो हमनानै ला फांगिसाइडनि इनसेक्टिसाइड बेफोरनि बिखय आं बोसोरनैसो गुगोलावहाय एसे एनै नायनाय जादों आरो ना बिदिनो माने दाथ' आं खेथि माविया मोनसेबो बाद गैला माने फ्राय मावफ्रामजोब्बाय आरो ना गासिबखौबो दा नोंथांखौ जोङो नांगौबा बा नोंथांजों जों कन्टेक्ट खालामनोबा जों माखासे बाथ्राखौ मिन्थिनोब्ला जों अबेयावहाय नोंथांखौ मोननाय जागोन दाथ' जेनेबा आंखौ मोननोब्ला बा आंनि गोबां खामानिफोरखौ मावनायखौ नायनोबा नोंथांमोना आंनि चेनेल मोनसे दङ IND फार्मार बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन आरो डिसक्रिपसनाव आङो आंनि नाम्बारखौ होना होयो जाय बिथांमोना जेनेबा मिन्थिनो लुबैदों बा माबानो लुबैदों बे चेनेलाव नायदो ओमफ्राय आं मोनसे खोथा बिराद बिजिबो थायो समाव फनबो थिखोनो हाया जाय बिथांमोना फन खालामो अननानै माबायाब्ला वाट्सएपफ्राव हरनो हागोन आरो बेल' बिथाङा जोंनो फोरमायदों गावो माब्रैहाय बिथाङा बे आबादखौ मावजेननाय आरो लोगोसे खै बिगा गायदों आरो लोगोसे बेजों लोगोसे मा मावदों आरो जोंनिल' नङा जोंनि बर' हारिनि गासैबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा खावलायदों जे गुबुनाव मावनायनिफ्राय जोंनि जायगायावनो जोङो लकेलाव थानानै खामानिखौ मावनाया जोङो साबसिन जायो होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों आरो सेफ जायो होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों आरो लोगोसे फरायनायजों लोगोसे बिथाङा बेखौ मावफानो हायो होननानै बिथाङा बेखौबो फोरमायदों दा बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै आङो बिदाय लाबाय गोजोन्थों